आरो बिदि लाबाय थाव माथो ओमफ्राय आं हमो दा हमगोन र' ना सानसै लोगोफोरना हाब्रुआ बेलाव गैयाथ' ना लोगोफोर ना ओमफ्राय जागोन नोंना ओइ र' खारबाय ओइ माबाया मावाया आयु ना लेवारबायाथ' नै आं जा खबायाव मासे सोनोसै आं नै मासे मोनबाय आंहा दङ मावासो बाथोन जानोसो मोजां जागोन बेयो नै नाया मावाया नायनाय दैखौ साबसिनांसिगोन फारसेथिं नायनाय फारसेथिं दैनिफ्राय सानसै बिदि सङो नाखौ मावां दङ मोनो हमनाया इन्टारेस्टखा मानो मिनिखो आंनि ना हमनायखौ नै जेब्ला नुबोसै आङो गोरलै आं दैखौ सारगोन सात जा हमोथ' मावा गिदिरबावसो नै बै दख्लबसेयाव मावा दङ जिनो बेनिफ्राय फैगासिनो हमनोबो रोङा बेखौ बुंलायनायानो जाखायाखैबा दैया ओंखारनोबा हाब फानसै ना हाब्रु ना दं ना बेनिफ्राय फैगासिनो मावा गारलाय र' बेखौ बलायना हरनो हागोन फैबाय फैबावनिफ्राय जाबाय थाबाय ओमफ्राय आखाया बे खबाइखौलाय हाजार दा मोजां फरायनोसै बेसे बुङासैना बेसेया ओइ हाग्रानि गथ' फैबाय उनै जेवरलाय बेखौ बैखौ दा आलदा सारदो ओरै सारगोरदो दा बलायखौसै आसिनिया बारबावो मा जाखो जि दावराव जादों Phải mình gần. Phải anh xem đó. Này मोनहांबाय जोंहा एसे बाथोन जागासे मोनबाय नै आरो सारबावनोसै बेसेबांबा गोबाव उनाव ना खदालानो जौलायबाय नै जोंनाहाय ना हमनाया लोगोफोर
ना हमबाय जों न' खदालबो बायबाय गासिबो बायजोब्बाय मोनदों गैलान्दां आरो सफैयाबो गोथांहांनिसो एसे गोमोन हा खावसे नामा दिंखियाबो खाना लांफानांगोन आइया फाजा जानो नाखौ दोननानै फैबाय जोङो दा दैयाव दुगैनोसै ओमफ्राय खाथिखा नालाय दैयाबो नङाबा खाथिखा दै थिखि बे दैनि नामा दै थिखि लोगोफोर बिराद गोथौबाय दुगैनो हाला ओरै खुरखालांजोबबाय बैयाव थांनो हानाय नङा खोमा जा गोथौ जागोन बे गेजेराव ना अबेनि दंफां थाबैखोबाय दुगैनोसै जों दा गाहायाव अन्थाइ नुनायाव ओइ गथ' थोद आया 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 आं दाना गिग्रा जाबायहाय आगलाय सुगैनो हायोमोन ओइ आया आया लामायाव मोजां मोजां नुनायखाय दिंखिया खाफाबायनो मानोलै जानो Under 17 नो मा होनदों